खोमसि हरनि जोंथि अलंबार, खोमसि हरनि जोंथि अलंबार, खोमसि हर गेजेराव जोंथि अलंबारा मुलुगाव स्रां होनो नाजायै नाजायै गावसो हांमा सुरनांबाय। दाखासे जोमैजों आन्दो खालामजानानै स्रां होदोंमोन खोमसिखौ होखारनो, नुहुरदोंमोन बयबो बिनि जोंनाय। खोमसि मुलुगाव बिल'मोन जोंथि अलंबार, बाननांबाय बिसो गिलिर बिबान। दिनै बिखौ नुजानो खाबु होआसै, बेखायनो दाखासे गोसोम जोमैया मुलुगाव अलखद साग्लोबदोंसै सिरियै। मेगन गोसा फेसाफोरजों जों आन्दाय होजादोंसै, गोग्लैखागोन सानसेब्लाबो अखा जानानै दाखासे गोसोम जोमैया। नुजागोन अब्ला जोंथि अलंबारा, एरसोना थानांगोन मेगन गोसा अलंबारा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।